जोंनिया गथ'फ्रा दानिया थाब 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 गाज्रि जायो। क्लास 8आवनो जौ फाग्ला जायो, क्लास 9आवनो देन्द्राय जाग्रा जायो, गान्जा सोबग्रा जायो, हिनजाव फाग्ला जायो, बाइक फाग्ला जायो। खार'ना मा? जाहोना मा? जाहोना रावबो नङा, बिमा बिफायानो बिनि जाहोना। जोङो गोदो उन्दै समाव, जोंनि समाव सान हाबनायनि आगोल आगोल फरायनाय टाइमाव जुदि जों मोनहैया, जोंनि बिखुङा बेरलाबखायोमोन, नंगौना? जोंनि बिखुङा बेरलाबखायो सान हाबनायनि सिगां जुदि न'आव मोनहैयाब्ला। दा जों मा नुयो? दा जोंनि फिसाफ्रा हरनि 12था, हरनि 2था, 2:30, 3थायाव न'आव फैयो। फैगोन ना फैया? हरनि 3थायाव न'आव हाबफैयो जोंनि फिसाफ्रा। अखानायै बे गथ'आ 12थासिम उन्दुयो। बिमा बिफाया खिन्थु जेबो बुङा, खुनुदिन सोङा बिमा बिफाया, दिनै मोनायाव 3था बाजिसिम नों बहा दङमोन? सोङा, खुनु सोङा। बरनसे बे गथ'आ अखानायै 12थायाव सिखारनानै मा बुङो बिमाखौ? आइलै, मा होनो बुजिखोनो मोना। मा होनदों फाग्ला? न'आव थाव गैयालै, बाइकआव फैसा फैसा। दानि बाइकआव थाव सोनो फैसा गैया, थाव सोनो फैसा गैया। ओइ बिफा, ओइ फिसालानो फैसा नांगौनो, बाइक खरसेयाव दं 100, लानानै थां। थांलायबाय, गिदिंहैलायबाय ओइदिनखालिबो हरनि 3था। अखानायै जेबो बुङा। मानो मोजां जानो बे गथ'आ? मानो डक्टर जानो, मानो इन्जिनियार जानो? बियो बेनो जौ फाग्ला, बेनो हिनजाव फाग्ला, बेनो बाइक फाग्ला, बेनो ड्राग्स एडिक्टेड। नंगौना नङा? दा जोंनि अबस्थाया एबायदि। दा नोंथांमोननियावथ' बेयाव फांसन दङ, नोंथांमोननि जायगायाव मा जायोथ' आं मिथिथ'ला। जोंनि जायगायाव फांसना जायो सिमलायाव, नायनो फैयो सालबारिनि, पाठसालानि खोलानि, मुसलपुरनि। सोर? खिबु उनाव साफा साफा हिनजाव, गावनियाबो बे गोसथोनायजोंनो समानफा खानाया, ओरैजाय मोखांफ्राव माबा दादेरनानै लानाय थाथु माबा माबि, ओरैजाय सलायबोयो बाइकखौ, नायबानो गाथाबनो दोनसै नामा मोनलायलाङो आंहा। मोखां गोथौ गोथौ, खुगा गोसोम, खोमा गुस्थि गोसोम गोसोम, बेरग' बेरग', दाखंखं ओरैजाय। बाइकआ बिराद गिदिर, सलायबाथाय मोख्रा सलायनाय बायदि नुयो बाइकखौ। बांदरे बाइक सलाय देखाबाय जानाना हे। बिसोरो बे फांसनाव फैना मा खालामफैयो? फारसेथिं जौ बथल, फारसेथिं सिगारेट लाग। खाथियाव सोर गेदेर मानसि दं बेजों जेबो सोमोन्दो गैया, अभद्र। मिथिबाय? बे गथ'आ मानो डक्टर जानो? आरो बे गथ'खौ बिमा बिफाया अखानायै सोङा, हरनि 3थासिम बहा थालायामोन? सोरबा खोन्थाफैयोब्ला खोन्थाग्राखौ उल्था रागा जोङो। बेबायदिजों खुनुदिन जोंनि फिसाया मोजां जानाय नङा आरो नोंथांमोननि न'खरावबो जेबो सोलायनाय फैया, चेन्ज फैनाय नङा। नोंथांमोननि गामिनि न'खरफोरनि जारिमिनखौ बोदलानानै नाय। नोंथांमोननि गामियाव दिनै जुदि सोरबा खामला मावनानै जाग्रा दङब्ला, थेला बोनानै जाग्रा दङब्ला, बिनि न'खरा थांनाय 100 बोसोरनिफ्रायनो थेला बोखाबाय थादों, खामला मावखाबाय थादों। बिनि बिफाया थेला बोग्रा, बिबौआ थेला बोग्रा, बिबौनि बिफायाबो थेला बोग्रा, आरो दिनैबो थेला बोग्रा, आरो नै बिनि फिसाया नै बिसोरो गाबोनबो थेला बोग्रा जानो थांबाय दङ। होनबा जोंनि न'खराव माया सोलायनाय लाबोगोन? सोलोंथाया, एडुकेसना। आरो जोंनि फिसानो जों जेब्ला मोजां गियान होनो हागोन, मोजां आखल होनो हागोन। दा बेखायनो दिनैनि दिनाव जों बिमा बिफाया जुदि सांग्रां जायाब्ला, बिमा बिफाया जुदि गावबा गावनि गथ'खौ मोजां जोथोन लायाब्ला, बिनि रिजाल्टआ खालि नैबेखौ बेल'खा, बिनि अनगा जेबो गैया। गोदो लेखा रोङासै हालुवा जायोमोन, दाहोना थाना जायोमोन, खामला मावना जायोमोन। दानिया लेखा रोङासै गैला, बियो जौ फाग्ला जाबाय, ड्राग्स एडिक्टेड जाबाय, बाइक सालायथिंलाबायनानै बहाबा सौग्रावना थैसिगोन बियो, सोरजोंबा बुथार जासिगोन बियो, नङाबा गावनो सुइसाइड जानानै थैसिगोन। जों बेखौनो नुबाय दङ दा। दा बेखायनो मोजाङै सिन्था खालामनानै नाय। थांनाय मेट्रिक फाइनालनि रिजाल्ट होयोब्ला सासे लोगो अदालगुरिनिया आंखौ कल खालामनानै बुंहरदों, नोंथाङा बहा दं, जाहानाव आलासि जानो फैनांगौ। आंहाथ' आलासि जानो सम गैया। नङा, फैथारनांगौ, नोंथाङा फैयाब्ला आं बिराद गाज्रि मोनगोन। बेबायदि बुंनायखाय आं थांबाय। थांनानै ओंखाम जाबाय। ओंखाम जानाय टेबोलाव बुंबाय आंखौ लोगोआ, नोंथां, आंनिया फिसालाया देग्लाय मेट्रिक पास जादों, 87% मोनदों। बेथ' जोबोद मोजांनि बाथ्रा। दा फिसाला आंनिया डक्टर जानो गोसोनो। दा बेखायनो आंखौ मोजां कलेजाव एडमिसन लानानै होनो थिनबाय दङ। दा आंहा राहायानो गैया, थाखा गैया, फैसा गैया। आं माबोरैजाय मोजां कलेजाव एडमिसन लाना होबावनो? नोंथाङा आंनो माबा मोनसे राहा दिन्थिदो होनना बुंबाय आंखौ। अब्लाथ' आं खेबसेनो बुंनो हाला जाहैबाय। दा बेखायनो आं बुंबाय, आं सानथामसो उनाव नोंथांनो कल खालामहरफिनगोन। बेबायदि होननानै आं फैबाय। फैना सानथाम उनाव आं बेनो फन खालामदों। फन खालामना बुंहरदों, आङो बुंहरनो हानाय जादों, नोंथां, नोंथांनि गथ'नि 2 बोसोरनि फरायनायनि थाखाय नोंथाङा थाइसेबो थाखा गारनो नांला। आं मोनसे कलेजाव रायलायबाय, खालि नोंथाङा थानायनि नामाव 1500 थाखाल' हो, बे 2 बोसोरा थाइसेबो थाखा गारनांला। अब्ला आंखौ बुंहरबाय, हाब, गोजोन्थों नोंथां, thank you very माच, नोंथाङा आंखौ बिराद गिदिर मदद होबाय। अब्ला फिसालायाबो बिफानि मबाइलजों आंखौ रायलायबाय, thank you uncle, सानसे बेलासि आं नोंनि खाथियाव डक्टर जानानैसो ओंखारहैगोन होननानै आंखौ बुंदों। दानिया मेट्रिक पास जानायनि उनाव जायफोर गथ'आ, जायफोर फरायसाया गावबा गावनि बिमा बिफाखौ बुंबाय जे आङो डक्टर जानो नागिरदों, आं इन्जिनियार जानो नागिरदों, आं ओरै थोरै जानो नागिरदों, आंनो मोनसे मोजां कलेजाव एडमिसन लानानै हो होननानै बुंबाय, बेफोर गथ'फोरखौ रावबो होबथानो हाया। गाबोननि दिनाव साफा साफा डक्टर, इन्जिनियार गेदेद मानसि जानायनिफ्राय बिसोरनो जायो डक्टर, इन्जिनियारा। आरो बेबायदियानो जागासिनो दङ। आरो बेनि उनावनो दानिया आंनि फिसालथि निजा सालथे, सालथे माने हाबा जाथ'वाखै, माने गोसथोयो आरोखि। आंनि माबाखौ, आंनि गोसथोनायनि बिब'नि हौवा, बिनियाबो 74% मोननानै मेट्रिक पास जादों। दाना सालथेया फन हरबाय आंनाव, ओइ सालथे, ओइ मा खालामलै नोंसालायानो, मा खालामदों नोंसो मोनसिगोन, माबा 50,000नि मबाइल नांगौनो, बायना हरदोलै नोंथाङा, आं मोनथिला जाबाय। आ 50,000नि मबाइल? आंनि फिसालानो आं मबाइल बायना होआखै मेट्रिक पास जानायाव। फिसाला दं दे आंहा, नानिमोन, क'क्राझाराव थायो। बै मोनथिनायफ्रा मालाय आंखौ खोनाफा माफा, फिलाबियावसो दोनो आरो, फिलाबियावसो जायो। आं आरो रोङायो गियो आंखौ। आंनि फिसालानो आङो मबाइल बायना होआखै मेट्रिक पास जानायाव, नोंनि फिसालानो आं मानो बायना होनोलै? जाया बि आंजों। बिनि सोलाय आं कलेजाव एडमिसन ला, गासै खरसखौ आं होगोन। जोंनियाव एक्सेलेन्ट एकाडेमि होननाय दं सिमलायाव, बेयाव ला एडमिसनखौ, थाइसेबो फैसा होनाङा, आं होजोबगोन। आं साननि उनाव खबर लाबाय आङो, एडमिसनखौ लादोंना लायाखै? लायाखै। मानो लायाखै? हायार सेकेन्डारियाव फरायगोननो। आं बुंदोंआखै जे हायार सेकेन्डारियाव फरायोब्ला लेखा रोङा, आं बेखौ बुंनो नागिराखै। दानिया खोथाया जाबाय मा, हायार सेकेन्डारिनिख्रुइ बै प्राइभेट कलेजआ न'नि खाथिसिनाव नांजाबनाय न'जों। खार'ना मा हायार सेकेन्डारियाव फरायनो नागिरनाया? बेयाव मानो फरायनो नागिराखै? खार'ना जाहैबाय मा, बे प्राइभेट कलेजाव फरायोब्ला क्लासाव रेगुलार एटेन्ड जानांगोन, डिसिप्लिन मेनटेन खालामनांगोन, फरायनाया बारा जागोन, खारन एग्जामानो एग्जाम जाबाय थायो, हे क्लास एग्जाम जायो, इउनिट एग्जाम जायो। दा ओंखायनो बियो एडमिसन लाया। गतिके अखानायै थांबाय आङो सानथाम उनाव। आङो थांबाथाय आंनियाव थारमाने गारियावनो इसिं गोलाव थुंग्रि थाखायोलै, दाबो दंखायो गारियाव। ओंखायनो जानला मेनला एदावखानो आंखौ लामाफ्राव लाखिना। गारि बे थुंग्रिखौबो लांफाखादों आङो। लांफानानै सिथ्लायाव थुंग्रिखौ दिहुननानै ओरैजाय होलिनाथाय सियाराव जना, ओइ ओंखारबो, दंना गैया नोंलाय? ओंखारबो। ओंखारबोआ आङो, हमना लायनांगौना नों ओंखारबोगोन? होनबाथाय दसे उनावहाय माबालै आयं, क्लासबो जाथ'वाखै नालाय, ओंखायनो आङो मानो लाथ'वाखैलै आयं, समनियासो लानो नागिरदों आं, क्लासबो जाथ'वाखैलै आयं जाबाय। मोजांबासो मोजां, नङाबा गोदना जगोन बे आं। बेनि उनाव एडमिसनखौ लाबाय। दाना खोथाया मा, जाय गथ'आ मेट्रिक पास जानायनि उनावहाय बिमा बिफाखौ बुंबाय जे आंनो मबाइल नांगौ 50,000नि, 1 लाखनि, आंनो बाइक नांगौ 2 लाख, 3 लाख, 2.5 लाखनि, जाय गथ'आ बेबायदि बुंबाय दाखालि मेट्रिक पास जानायाव, ओइ दिनखालिनिफ्रायनो बे गथ'नि लाइफआ धंस' जाखाबाय 90%निया। खारन जों बेखौनो नुबाय दं, नंगौना नङा? मेट्रिक पास जानायनि उनावनो बिबायदि आंनो 50,000नि मबाइल नांगौ, 3 लाखनि बाइक नांगौ, ओइदिनखालिनो जोब्बाय बे, फिनिस। दा बेखायनो साबधान, बे बाइक बे मबाइला जोंनि इयुन जोलैखौ, जोंनि फिसाफोरखौ धंस' खालामगासिनो दङ। दाना बाइक दाम गोसानि, मबाइल दाम गोसानि बिनायनि दायनिगिरिया खिन्थु बे नानि मोननियाव थायो एसे, सिख्लाफोरनियाव। तारमाने बिसोरो मा होननानै सानो, बाइक दाम गोसा, मबाइल दाम गोसानि लाबासो सिख्लाफ्रा गोसथोयोलै। ए साननायफ्रा बेबायदि नंगौना? दा ओंखायनो बिसोरनो दाम गोसानि बाइक, दाम गोसानि मबाइल नागिरो आरोखि। खिन्थु गोसोआव लाखि जारौमोन सनाफोर, नों जायखौ दा गोसथोदों, बाइक दाम गोसा, मबाइल दाम गोसा लाग्राया, बे जौबो लोङो, बे लेखा फराया, मिथिबाय? आरो बेजों हाबा जानांगौबा नोंनि लाइफआ धंस' जाबाय, मिथिबाय? बेखायनो आं बुङाखै दे गासिबो बाइक लाग्राफ्रा गाज्रि होननानै, बे सेंग्राफ्रा गाज्रि मोनलायगोन। बांसिनानो, मिथिबाय? बांसिनानो। दा ओंखायनो आङो बुंदों जोंनि लाइमोनफोरखौ, नैबे बुब्लिया, नैबे टाइमानो जाहैबाय गावनि जिउखौ दानायनि मोनसे बेस्ट टाइम, गावनि जिउनि लामाखौ दानानै सोरजिना लानायनि साबसिन समय। बेनिख्रुइ आरो साबसिन सम गैला। बे बारग'लाङोब्लाथाय ओजोंहाय गैलिया। दा बेखायनो बे समखौ आद्रि दा खालाम। बेबायदि बैसोआव नोंगौ खालि रंजा बाजा आला दिङा ओरै ओरै देखायनोखौल' लुबैयो। दा खोथाया जाबाय मा, रंजाबाय था, बाजाबाय था, बिफायानो बाइक होदों, बिफायानो मबाइल होदों, थाखा फैसा गिदिंबाय था, गिदिंबाय था, गिदिंबाय था, गोसथोनाया इखौ लाज्रांलाय, इखौ गारलाय, इखौ लाज्रां, इखौ गिदिंबाय, गिदिंबाय था, गिदिंबाय था, गिदिंबाय था। 28 बोसोर जाबाय, 30 बोसोर जाबाय, हाबा खालामबाय, नङाबा सोरजोंबा हरफा जाबाय, अखानायैनिफ्रायनो सेस। दा जों बेखौनो नुबाय दङ, नंगौना नङा देनाय? दा बेखायनो होनदों खस्थ' खालाम 25 बोसोरसिम, 25 बोसोरसिम खस्थ' खालाम, आरोबाव 50 बोसोर आलो गोजोनै जा, गारि मटर न' बां थाखा फैसा जेनिबो आंखाल गैया। 25 बोसोर रंजा बाजा मोसा मोसा जे थाबाय था, गिदिंबाय था, जाबाय था, लोंबाय था, 50 बोसोरा गाबबाय था, ना न' दं, ना गारि मथर दं, ना थाखा फैसा दं, नोंगौ नङा देनाय? बेखौ बैसोरसो फिल खालामनो हायो, जोंसो फिल खालामनो हायो। नोंसोर दा जेबो फिल खालामनो हानाय नङा, हमदांनो हानाय नङा। नोंसोरना खालि सिगाङाव जा नुदों बैखौ मोजां नुदों, आंनो बेखौ नांगौ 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 नांगौ। हे आखल गैयाबाबो उनाव आखल फोरोंनो हागोन, साननायफ्रा बेबायदि आरो।